Ini Gumrai rasa, पहाड़ों का रास्ता अरुणाचल का ओरैबायदि गिदिं गोदा लामायाबो बा नै गारबोफिनबाय फैनायाखौ नुहुरफिनबाय ओरैनो हनै फैनायखौ नुहुरफिनबाय National Highway. बेसेलाखो किना गांसो बेसे किना गांसो बेसे लाखो 10 थाखा 10 थाखा दोनै बे गेटआव हाबनायनि थाखाय टिकेट लानानै हाबनोसै माजा लादों माजा बेसे बेसेथो आं दं कितना होगा नहीं गूगल पे होनसै 80 गूगल पे होनसै मुंख्लं मन्दिर नैबे मुंख्लं मन्दिरावहाय हाबनोसै जोङो नायलांदो वाव कितना सुंदर है ये मुझे लगा बुद्धिस्ट का जा तो सकता है अंदर में गिदिङो नैबे बेयावनो फुजियो बिथांमोना नैलाय फिदिंबाय जोंथ' रोंखाया फिदिङोनो लाय गाबबाय दा उधर में घंटी बजता है लाय लानो हायो नो दा भिडिअ लानो हायो ओंखायनो लानाय जाबाय वाले ये विश्वास के लिए इन लोग अरुणाचल प्रदेश का एक ये टेंपल है Rumput kecil sampai penata sundar ke pakai.
को भी ऐसा घूमता है देखो उल्टा जालांग बाय अभी ऐसा बोल रहा है इसको नहीं गिदिङो दै मालाय बिसोरो फिदिंनो गोरोंजोबखा जोंथ' रोङा नै बेयाव हमनानैसो फिदिङो नै लाय गिदिङो सुर गिदिङो एबा खनसे गिदिङो कितना बार घूमना है आरो सिद्धो आदि में नहीं ना ये देखो इधर में लिखा गया है आदि क्या मालूम होगा ना सिंह जोंनि बर'फोर बायदिनो बिथांमोनाबो नै गासैबो एखे हारिनि नायनानै लादो नै ये मिउजियामसो लोगोफोर नै जोंनि बर' हारिफोर बायदिनो बिस्राबो एसेल'सो नै न'खर संसार जानायनि बैयो जाहैबाय न' आरो नैबेयो जाहैबाय इन्दि लुदों बबे जि दादों ये कपड़ा बनाता है ये जो रोप बनाता है थ्रेड इंडू यहाँ भी उन लोग के ऐसा ही कर रहा है देखो ये भी फैमिली है हमारा नॉर्थ ईस्ट का रहने वाले अरुणाचल प्रदेश मिसिंग आदि पदाम थाबायथिंबाय थादों हनै आङो गम्बा आदि मेयं ये kalau ड्राइंग बना रहा है माइ जावदों माइरं सौदों निशी Sajolang. I think maybe they are dancing here and playing the drum. Bukung.
Show, burung show. Burung show akak. Cawal putra. Saul putra. मैहुर खालामदों Monpa Tagin This vessel story of the old flats are there. Binamtal. Guys, written there Binamtal. Tutsa बिसिनिनो कालचार बियो नै दावगां लानानै खर'आवहाय हमनानै माबादों जोंनियाबो बर'फ्रा बिदि बानायना दोनोब्ला मिउजियाम बानायना दोनोब्ला बिराद मोजां जागोन जोंनि बर'फोर बायदि आरोबाव बिसिनिफ्राय बांसिन स्ट'रि दं होननानै आं सानो ऊपर जाएगा ये स्टेयर है स्टेयर से ऊपर जा रहा है अभी मेरा दोस्त लोग पूरा खत्म करके आया लेकिन मैं तो अभी उठते आ रहा है हम लोग देख के आया है हम लोग देख के आया है देखो अभी फिर से हम जाएंगे उधर चलो हाँ चलो इन लोग को हो गया लेकिन मेरा नहीं हुआ चलो हाँ रुको बिस्राबो गस्लाया नायदो नै नर्थ इस्टनि गस्लाखौहाय माबायदि नोंथांमोनाबो नुखाबाय आरो बेबो नै मामोन जिखुनु दे पूरा म्यूजियम बना के रखा गया है ये कपड़ा बनाने वाला मशीन जो है ना ये आर्टिफिशियल मशीन नहीं है लकड़ी से बनाया गया है इसको हाँ शू भी कैसा बनाता है अपना थ्रेड बनाता है अपना शू बना के पहनता है नंबू बोलता है इसको बायदि बायदि गाननो नायनि मानि हाथाय जाखो बियो मिथिलिया मैदेर हाथायनि मालाया नायदो नै फैसानिबो माला गानबावोसो बिसोरो नै नाय गाइस नोंथांमोना बिथांमोननि बाहायनाय आगजुखौहाय बेयावनो नुजोबगोन बे मिउजियामावनो दंजोबो नायदो नै नायना ला गासैबो बेयावनो दोनजोबदों नै बेयाव नायब्लानो मिथिगोन बिसोरो मा मा बाहायो
Nih. Oh. Này dia nih. Wow nih, Junakni gongpra. Gaसैबो जुनारनि बिगुर गोजा. Nih. Corona. Nih. Này nih. Ce जुनारनि आगजु गोजा sini. Nih. Oh. सिखाफ्रा नायलायनि माबायदि सिखाया डेन्जारखा आरो जोंनि बर'फोर बायदिनोखा एखे इसोरो नै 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 वांस' होनना बुङो वांस'नो वांस' बिलाइ गासै जुनारफोरनि खर' मा गासिबो दंजोबखायो मंफा मार्क्स होनदों बुस्थु दङथाय दोनि बानायनायसो बियो नै गासिबो दोस्तों अभी रास्ता भी पूरा इतना अच्छा नहीं ये फ्लोर में अभी प्रोजेक्ट हो रहा है वो कंस्ट्रक्शन बना रहे इंडियन एयरफोर्स का एक फ्लाइट है इधर देखो लड़ाई में चलने वाला फ्लाइट यही है दोस्तों सिर्फ 2 आदमी के लिए जाए इधर में कंट्रोल व्हीकल हेलो Hei, माबायावसो दं मा होनो अरुणाचलाव औ इटानगराव लामाल' जेबो मोनहैले ओरैनो दं थांनाया समबारावहाय माबायाव थांनाय जागोनदां माजबातनावहाय ओरैबायदि जोंबो इयावबो नै जोंनि ओजोंनि बायदि अरुणाचल प्रदेश ना इटानगरनि केपिटेल सिटि बियो नायलांदो नै शपिं सावनाय मानाय दंजोबो बेयावबो ओरै नाहरनो नै गैला गैला बेस मार्केट गैयामोन बेनोमोन नै मार्केट खालामनाया जाव बेसेबां गुवार खालामजोब्बाय नै सेस खालामजोब्बाय माबा मोनसे लांनांगोन नामा
Hei, nggak jaket silan naik itu mana nggak? Ayo, cita men kayak. Enggak. Sungguh naik. Tuh. Jaket saya sel kata इधर में कौन सा नहीं इधर वेजिटेबल मार्केट Hah? Hah? Maya? Eh. Naiklah dulu ke Arunachal Itanagar City ni मैगं दखाना गेजेरावबो दंदोंमोन गेजेरावनिया खामजोबबाय गैलिया बिराद गिदिरखा आरो मैगं दखान गोजा मीट शॉप दाउ दखानसो बियो 100 रुपए का 400 ग्राम दिए चला दखाना रांफोरा बारा दां न नाया माबायदि ना लानो ना मागुर माबे नांदर ना दहाय होननायावसो होजोंसो दंमोन दा नांदर मछली नहीं भाई बड़े वाला लंबा वाला जो नोड़ी में जरूर होता है क्या भाई कौन सा मुझे मार्केट ना नांदर ना नागिरबायदों हा नाहालगन दहाय जों थाबैनो इटानगर बे नाहालं नाहालगन बेनिफ्राय केपिटेल एले नाहालगुन नाहालगुन केपिटेल बे बेनिफ्राय जोब्बाय जाहैदों इटानगरा माबा मोनहै सिरियाखाना मोनहैबा बेरायगासिनो है मा लोङो सिदा थांसै हा लोंलालै लोङा आं लोंथ'लाथ' बे लास्ट जोबफैबाय नङा नैबे मार्केटआ लास्ट जोबफैबाय अरुणाचल प्रदेश पुलिस एरिया कंट्रोल vehicle गस्ला जेकेट सोंनायनि मयबा बेयाव राङा बारा दां मोजांखौनो नुवा माथो हा राङा बारा खोमा होनदां डाबल जायो है लाथ' बेनोबा गोलोमफ्रुलायदों नै